टिम'थिया जाहैबाय सासे जोहोलाव आरो बे जाहैबाय सासे मण्डलीनि दैदेनगिरि आरो जायनि जाहोनाव पौला टिम'थिखौ साबधान बानि होनायजों लोगोसे बुंहरदोंमोन नोङो जोहोलाव जानायखाय रावजोंबो उदायि दा सानजा बाथ्रायाव मावनाय दांनायाव अननायाव फोथायनायाव आरो साननाय हनायाव फोथायग्राफोरनि दैखान्थि जादो बेफोर जाहैबाय सासे लिडारनि क्वालिटी सासे दैदेनगिरि जायोब्ला माबादि जानांगौ दिनै नों सासे दैदेनगिरि जानायलाय नोंनि क्वालिटीया माबादि नों थारैनो बिलिभार्सफोरनि सिगाङाव दैखान्थि जादों ने फुलफिटआव गसंनानै बुङो नोङो बेबादि दा खालाम बेबादि दा माव बिदिखौ दा बुं नाथाय नों गावनो बुंनाय बादि मावा जागोन ने नों बेबादिजों फोथायग्राफोरनि दैखान्थि नों सासे युथ्सनि दैदेनगिरि जानानै युथ्सनि लिडार जानानै नोंनो जुदि गोसो थोनाय सेंग्रानि सिख्लानि न'आव हरनै हरथाम थाहैयोबा गोसो थोनाय सेंग्राया सिख्लाया नोंनि न'आव हरथाम हरब्रै थाफैयोबा मोजां बुंगोन ने नोंखौ मानिगोन ने नोंनि बाथ्रा जागोन ने बेबादिजों फोथायग्राफोरनि दैखान्थि नों हाजारखि हब्रा हब्रा बुङा मानो नाथाय सोलायनाय गैया मानोना नों गावनो दैखान्थि नङा नाङा नोंनि गोदै गोदै मोजां मोजां एडभाइस होनाय नाथाय नांगौ नोंनि एग्जाम्पलखौसो नों सासे युथफोरनि दैदेनगिरि जानानैबो लिडार जानानैबो नोंनो जुदि बिसोरजों थाफानानै थांखु नाहोलायनानै जायोबा सिगारेट सोबलायोबा लोंफालायोबा बहा थांखो अब्लालाय नोंनि फोथायनायनि दैखान्थिया लिडारनि क्वालिटीया अबे मण्डलीनि युथ्सफोरा मोजां जानांगौ बेबादिबालाय युथ्सनि लिडारानो सिरियास नङाबा इसोरनियाव युथ्सनि दैदेनगिरियानो गोदाव सोरावबा बेबादि मण्डलीनि गासिबो युथ्सफोरा जिउआव गोथै जाजोबगोन बिनिखायनो गोसोआव ला नों सासे दैदेनगिरि जानायलाय लिडार जानायलाय नोंहा मोनफ्रोमबो बिषयाव नोङो दैखान्थि जानांगोन बाथ्रा बुंनायावनो होन मावनाय दांनायावनो होन फोथायनायावनो होन मोनफ्रोमबो बिषयाव नों जेब्लायबो आगानसे सिगां जानांगोन नाथाय नोंनो जुदि बिसोरखौ मोजां थुलुंगा होनो नागारै गाज्रि बाथ्राफोरखौसो सावरायलायबाय थायोबा खुगानिफ्राय गाज्रि गाज्रि रावखौसो दिहुनबाय थायोबा जागोन ने बेबादिजों बाथ्रा बुंनायाव दैखान्थि नोंनो जुदि लिडार जानानै मोजांखौ मावनानै दिन्थियाबा बे युथ्सफोरा मोजां जागोन ने धोरोमनि लामाखौ सिनायगोन ने मानोना लावखारानो जुदि मेन्दाखौ बुंनो रोङाब्ला सिखावाथ' फैनानै खावनानै लांखागोनानोखा नोंनावनो जुदि फोथायनायनि मावनायखौ नुवाब्ला फोथायनायनि फिथाइखौ नुवाब्ला फोथायगोन ने बिसोरो नों बुङोब्ला इसोरनियावहाय फोथायोब्ला सोखाजानाय दङ इसोरखौ फोथायोब्ला गोजोननाय दङ होननानै बुंबा रावबो फोथायनाय नङा मानोना नों गावनो दैखान्थि नङा नोंनावनो फिथाइखौ नुजेनाखै खालि नोंनि खुगायावल' खोनादों नाथाय नोंनि मावनायाव जेबो सिन गैया जेबो दैखान्थि गैया बिनिखायनो नोङो एडभाइसल' होनानै दा दिन्थि एग्जाम्पल जानानै दिन्थि नोंनि मण्डलीयाव नोंनि गिर्जायाव सोलायनायखौ नांगौबा युथ्सनि गेजेराव जौगानायखौ लुबैदोंब्ला दिनै गोबां मण्डलीयाव युथ्सफोरा फोथायनायाव गोथैनिफ्राय गोथै जालांगासिनो लकडाउनजों जाबजों दाथ' बांसिनसो युथ्सखौ जुदि गोथाङै थाजानायखौ लुबैदोंब्ला नों जिउआव गोथाङै थाग्रो नोंनि बुंनाय बादि नों साबधान जाग्रो बोसोननि बुंनाय बादि नों साबधान जाग्रो बिनिखायनो पौला टिम'थिखौ बुंबावदों नोङो गावबो आरो नोंनि फोरोंनायावबो साबधान जादो नंगौआव नांथाब बेजों नोङो गावखौ आरो नोंनि बाथ्रा खोनासंग्राफोरखौ बासायनो हागोन।